Ama bố thằng nó đừng dừng bố thằng nó sao xây mới chẳng bố thằng 오피 오피 thằng 오피스 오피 nè 오피스 오피셔 thằng 오피셔 thằng 오피셔 जेब्ला ओंखारदों मिन्थियागौ माने सान्थि गैया बे जे जों अबाय थांगोन हा लाङा र' आं फोथा फोननो फै खुलुमबाय सोनाफ्रा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजिजोंसो फगवारनाय महरलान सोनाफोर दामुखै इनिफ्राय ब्लगखौ फोजोब्बाय साइनाव जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय दहायो फिसाजोआव सोंनाय आं बहा थांनो होननानै फिसाजोआ अफिसाव थांनो होनलायनाया दहायनोमोन आरोना ओमफ्राय थांनायावबो भिडिअ गैला फैनायावबो भिडिअ गैला सिदासि न'आव सफैफिननानैसो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो 1:30 जागुलायबाय आरोना दहाय जों थांनाया 12 जाहां थांदोंमोनदां माने जों पस्ट अफिसाव थांदोंमोन फिसाजो आंजोंहाय ओमफ्राय दाख्लै फिसाला बे स्कुल गनाय लोगो मोनलांखादों ओमफ्राय लोगोनाव गेलेहैनो होनखादों नालाय ओमफ्राय थांबाय बे गैला जों सफैगौमानि गायब आरोना ओमफ्राय आङो फुंनिफ्राय भिडिअखौनो अन खालामखायाखै ओंखाम जागोनसै बेलासियाव जा के ओमफ्राय माने केमेरा अन खालामैनि खारनाबो जाहैबाय मा बिफा मोननाहाय दिनै केमआव बार्थडे आरोना आइटिबिपिनि बार्थडेथ' दाखालैनोमोन खिन्थु मानोबा खारनाव लेट जादों जाहैदों ओमफ्राय दिनैसो मानिबाय आरोना थ' बेयावनो दोनबाय आं ओमफ्राय बेयाव बिफाया लिंक हरबाय नालाय गावसिना लाइभ होबाय थादों नालाय ओमफ्राय बेखौ आंबो लाइभखौ अन खालामनानै दोननानैनो नायनो माने केमेरा बाहागो मोनासै आरोना ब्लगनि बावगोमालांबाय खेला दुला जानाय मा जानाय लेफ्ट राइट फिसाजोआ आंजों बिदि होनफानो टाइमा ओरैनो थांबाय आरोना माने संहोलां नायनानै ब्लगनि टाइम मोनाखै ओमफ्राय सिदासिन दुखां आरोखा संखांनानै थांनायावबो लानाय जायासै ओंखायनो दासो लाफैबाय ओमफ्राय सुनाफोर आङो हमथानो हायियाव लोगोसेयैनो मा लानानै फैलायखो नायदोल' नोंथांमोना टेन्टाने ये देखो आरोना सुनाफोर ओरैबादि सुन्दर बेदर भगबान माने नुबानो आं बादि मानसिया रग'लायनाय आरोना लाथाव सावनानै जानोसो जा बरियाखा नाथाय आङो सावनाय जायो ना मानाय जायो मोनथिला खिन्थु प्रसेसफोरखौ खालामनानै लागोनसै आरोना एसे मैला गारनाय प्रसेसफोरखौहाय माने रुनोसै सुनाफोर एसे आरो आजिखालिथ' अमा बेदरखौ मा होननाय खोनायो थेवब्लाबो हजम आरोना लाना फैबाय आङो लाथावनो बेसेबा गोबाव रुनायालाय रुबाय जाबाय ओमफ्राय सासे माने फिसालाया ओंखाम हुलुस खुरनानै जालांदों आरोना बियो जोगोनारबाथाय बे थाखाया माने गोथावमोन नालाय ओंखाम जाया मा गेलेहैगोन होन्दोंमोन लोगोनाव आंनो खिथाखाबायमोन ओमफ्राय ओंखाम जालांदों मानसिया थोरसि दंमोन माने जोगोनार ओंख्रिखौ नायदों बियो ओमफ्राय लगे जाबायब्रा बे ओमफ्राय आं दा एवला आरोना माने फिसालायाबो ओंखाम जाखाबाय नालाय टाइमाबो जाखाबाय नै दाउ एसे एग्लिदेरनोसैल' जोगोनार ओमफ्राय बे मा होनो खुगनि बुट सयाबिन मिक्स लाब्रा संलांखादों ओमफ्राय फिसाजोनो दालि सिदा बिमानि खर'खौ सिलायलायनानै अखानायै फुङावसो जोंना मोनथारदों नोंबो नंगौना नङाहाय टुइजार बोरायखौ आंहा मैया मोनायावसो मोन्दों एसे फुनानै लानो सानबाय हाबायबो टुइजार बोरायजों ओमफ्राय सिथा जयेन जाफाजोब्बाय नै भगबान सोमथाबलायदों नै बेहाथ' नंगौना नङाहाय ओरैनो एक्टिंसो मैया अमा बेदर माबानि सुनायनिफ्रायनो ब्लगानो लानो रोंखायासै आङो बेलासियावबो हाखादावरा खामानि ओंखारबावनानैहाय सिदासि फुङावसो एसे माबा फुनोसै सानबाय गावस्रासो नै सानथ्रि सेनाफ्रा आंना नोंहा ओरै फुदो दे नोंहा ओरै फु नानि नोंहा ओरैहाय फु जेरावबो गोमोन दंखायो आंना खर'खौनो दांनो होलाबा आदानो एसे हो आदा फुननो गैलाहाय आंना खर'आ दिनै गोथांबो गोमोनबो साफा जानो हासिगौ रोंदों आं खर'खौ एसे सामलायग्रोनोसै सुनाफोरनो उल्थां फाल्थां लेथेर फेथेर फिसाजों फिसालाजों दसे थाफाखांनानै आङो ओमफ्राय सानसुलायबाय आरोना 11:30 बारगुलायबाय बहायबायानो मोनायाव एवथुमनानै दोननाया ओमफ्राय मोनायाव आङो मिन्दानो फैगोन दे बिदि दरनै एवजालायो आरोना फिसालाया ओंखाम जानानै उन्दुखाबायमोन ओमफ्राय एवथुमनायाव बाददे होननानै बिदि दरनै ओमफ्राय मोदोम दरसे एवनानै जादां सामब्राम हानानै जादों आरोना ओमफ्राय दहाय फुङाव माने पर'था बानायनानै जादोंमोन नालाय दालि दंखायो बैलाय दालिया एसे दंखायो दा बेखौ एवनोसै आलुजों हेभिसो दिनैनि ओंख्रिया ओमफ्राय बिराद मैद्रु लाफा जानलु एवो ओमफ्राय थांनो बाबाय आरोना आङो ओंखारनो बाबाय
ओंखायनो बेखौनो सिम्पोल जानोसै मा होनबावनो आरोना आंनि ब्लगखौहाय मैयानि दिनैनि बिदिनो मिक्स जालाबायनायसो जाहैबाय ओमफ्राय गेजेरावनो आं मोनसे ब्लग बानायना होदोंमोन ना जोंहा लेडिस प्रब्लेमफोरनि सोमोन्दै एसे आङो ब्लग बानायनानै शेयार खालामनो लुबैनानैहाय ओमफ्राय दा नैबेखौ हमफिनलायबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव मा मा शेयार खालामलांनो हायो मामायाथ' आरो मा मिथिखाबाय नै जालु जागासिनो दङ हेभिनो थाव होआखै माने मैया एवथ्रमनाय ओरैनो एवदों गावनि थावजोंनो ओमफ्राय आलुखौबो बे गावनि थावाव मैफ्राव बैसिनि आब' आंखौ सामब्राम बिलाइ जानोबा लांफै होनना बुंदोंमोनहाय दा रागा जोंबा लायनांगोन र' बेयावनो गारलानानै होनो संनाय गैयाथाय गासैखौ थांदों नामा बेवनोसै आरोना सुन्दर महर लाहांबाय नै सोनाफोर आलु गोरलै मोनजाथ'वाखैहाय र' बिराद जानो लुबैबाय आलु गोरलै एकदम दुन्दियाजों बाथोन लादा मासे आंथ' लादा मासेसो जाखायो नालाय फवासेनि जख' बेखौसो लुबैगासिनो दं ओमफ्राय नैबे आलु गोजा आरोना गोदै दैसु बैसुखौनो बाहोलांबाय एसे जानो हाग्राबाबो आरोना मोनथोंसैनो दान्दिसे उनाव एसे नै दैबो होबाय आङो एसे बर गोदौथोंसै ओमफ्राय रानहोगोनसै आरोना टमेट'बो गैया जेबो गैया मैगंनि नामा एकदम सुइन दं आरोना अनलि नैबेखिनिल' भगबान लायदो होननाय जालायबाय आरोना थुमगोनसै दिनै बेखिनिखौ ओमफ्राय एसे फुङावनो गान्दु गान्दा कम्बल लामस्रांदों सायासो गोलैगुलायबाय थिखांस्रांसै र' ओमफ्राय बैनिबो टाइम फैगासिनो दङ र' बे कम्बलखौथ' सिगांफ्राव जाय भिडिअ नायदोंमोन मिन्थिखासै बे कम्बलखौ दांबाथाय आंहा बिराद सोरखौ मोथो गोसोखाङो लोगोरि नांगौ जायो आरोना कम्बला देरनाय नालाय गथ'फोरजों ग्रोब जाया इयो गेदेरजोंसो ग्रोब जायो आरोना ओमफ्राय र' कम्बल हाननाय समायाव सफैगोना सफैयाथाय बिथाङा मा समस्यासो दा हानथ'ला आङो होमबाबो मालाबा लामनानै दोनसै र' एथ'बांबो गोजांद्रायाखै फस्थायदां बांद्राय गिदिर कम्बल बायनानै आरोना एकदम ग्लोम ग्लोम ज' जोमनो साननानै बायनाया ओमफ्राय फिसालायाबो एकदम माने सुखुवा आरोना गोदोनि बिमानि जोथोबाव मोनबोनायखौसो फसायो आरोना बेखौसो जोमो ओमफ्राय बेखौ र' हाननोसै लासैनो एसे दाबो हाबहांदोंसोथ' गोजांहांदोंसो ना ओमफ्राय ओरै फाजोंनो नै मोनबायबो आहा बरिया मोनबाय आरोना जारौ मारौनो जेबो नांलायला ओमफ्राय बेजों बिराद माबा मोनसे मैद्रु जागौ सानदोंमोन आङो ओंखारलांबानो आंना ओमफ्राय हालदै बाथोन देदेरसै आं दालि ओंख्रै अमा बेदरजों आलु हालदै बाथोन मा नांबावगौ बास अमा जानायालाय दाखालि बे बिनानावमोनजों जानायनिफ्रायनो जानाय जाथाराखैमोन बिस्रा बिखुनजो बिमाया जोंहा फन हरनानै बादा हरलायथारदोंमोन अमाफोरखौ जाबाय थाथ'नांला होननानै आरोना अमाफोरा लोमजालाबाय थादोंमोन ना ओमफ्राय बे फानग्रा बोराया आं लोमजानायखौ फुथारा आदै लोमजानाय नङा होनदों आरोना दा लोमजानाय नङा मारै मिन्थिबावनो खिन्थु अमायालाय नुनायाव जा मोजां आराम एकदम मेजेम आरोना लानानै फैबाय आङो रुख'नानै जानोसै माथो लोमजानाय ना थोमजानाय माथो फुङाव गांलाबबाबो बेलासियालागै माथो साफासो जाला जोबोलाय लोमजाबाबो थोमजाबाबो जाग्रायाबो जोबा आरोना आरो बेलेग जायगायाव अमानि दामखौ खम जाबाय होननाय खोनादों बाट क'क्राझाराव आंथ' मोनबोफेराखै भाइ 400 आरोना मालाबा मोनबोफेराखै बिजनियावबो खोनाबाय ओरै थिनालिफ्रावबो खोनाबाय ओरै काजलगावफ्रावबो खोनाबाय अबेबा खोनाबाय बङाइगावफ्रावबो खोनाबाय खमायबाय 300 जाबाय 250आव मोनो 300आव मोनो एखमबा 200आव मोनो होननाय बेहाय मोनफेरा सनाफोर आयौ 400 आरोना फवासे 100 थाखानि लाबोदोंमोन आङो बेनो स्र' दुगैखांनानै ओमफ्राय खुरनानै लाबायबो थांगौ सना थांगौ आलु गासै हा नोंनिखौ देखायनो वाव ओइ सानै मानसिया नै जानानै ओमफ्राय खिनोबो समय गैला माने ग्रोब जासिगोन गानखाबाय सासे ड्रेसा दे जादो दे मा आं फैगासिनो दङ जानोसै आरो गोजां बोथोराव बारा मा होनो गोबाव दुगैनो हायाना थाथां थिथां दुगैनानै लुस्रबाय आरोना बिमा फिसा साथामजोंहाय ओमफ्राय नै संबाय नालाय आरो माथोबाव बाख्ला जानोसैलाय बरिया आरोना बेयाव जानानै लायगोनसै रेथाय बिसोरनो आं जानायखौ देखायनो हानाय नंला आरो ड्रेसाबो एकदम दुखांग्रा रेडि जानायसै नालाय टाइमा हास्लाबा जाबाय ओंखायनो थब फटाफट थुमनोसै जाखांस्लाब मोना ओमफ्राय जथा सुस्लाबनो हाला टाइमा जाबाय हनै बेना क्लासा हेलमेट गानसै र' रेडि सेन्देला गानदो मा सेन्देला दासो ओंखाम बुदांदां जाबाय थेवबो नांगौ आरो बेनो मा लाखो नोङो लट चक'पाइ चक्लेटबो लाबावबायसो थ' थांस्र' जाबाय दोननानै फैबाय माने जोङो पट करियानो ओमफ्राय लामायाव बारग'वासै आरोना
नै बिमायाबो बिस्कुट टिस्कुट लाखाबाय एसे जोबस्रांजोबखाबाय नालाय बेनोसै आरो जिबनानो आरो दंबावोसो मैगं थाइगं सुइनं दा सानसुनांगोनाव थांलां हुलुस थुलुस सफैफिनबायबो जोङो ओमफ्राय मा होनना बुङो बेदरफ्राबो जानाय लोगो लोगो थांबायना जाबायबो गस्ला गानबायबो थांबायबो ओरै बाल' लांबाय खोमा बिस्रा बेदरफ्राबो बेदर ओरै ओंखाम ओरै दै ओरै एनिमेसनाबो ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो दिनै बेखौनो बोथिसे अमा बेदरजों स्राय जाबाय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामलायबाय आङो जानानैबो देखायनोबो समायानो मोनस्लाबलाया आंना सोरबा सोरबा जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो मिन्थिगौ आंबो मोजां मोनो नायनानै जा खुदै रग'लायनाय आरोना आंनाबो बिराद मोजां मोनो आंबो अमा बेदर लाथाव लाथाव जानाय बे चाइनिसफोरनि आरो जोंनि मानसिफ्राबो दंसै दाना अमा बेदर लाथाव लाथाव जानानै देखायग्रा जि नायनो मोजां मोनोना आङो ओमफ्राय अबेखौबा नायनानै जायागौ मानि गोसोआनो सान्थि मोना जा फाग्लिखा ओमफ्य थानोबो हाया नायबाबो आरोना एनिवे बेफोर जाहैबाय माथो बुंबावनो लुगैनाय मानायनि खोथासै जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच